खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दिनैनि साना जाबाय बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान मख'जाथावदि दिनै साफ्रोमबो एमसिएलएफोरा समायखिरा जादों थामहिनबा थांनाय 26 खालाराव जा बिटिसि बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया बे भट साननाय हाबाफारियाव जाय बिथांमोना जाय बियाबाव देरहासार जादों बिथां एमसिएलएमोना दिनैनि सानाव समायखिरा जाबाय आरो दिनैनि बे समायखिरा जानायनि उनावनो गावबा गाव बियाब एबा बिटिआर ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय बिथांमोना साफ्रोमबो दिनै बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय लानानै साफ्रोमबो एमसिएलएफोरा बे समाव समायखिरा जादों बे समाव मख'नांगोनदि बिटिआरनि बारग' गाहाय मावफुंसोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे राकेश ब्रह्म आरो लोगोसे रेखा रानी दास बर' बिथांमोना दिनैनि बे समायखिरा जानाय हाबाफारियाव बाहागो लायाखै आरो बे बाहागो लायैनि गुबै जाहोनखौ फोरमायनाय बायदिब्ला बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बिटिआरनि बारग' गाहाय मावफुंसोद्रोमा प्रमद बर' राकेश ब्रह्म बारग' मावफुंसोद्रोमा राकेश ब्रह्म आरो लोगोसे रेखा रानी दास बर' बिथांमोना गावारि माखासे जेंनानि थाखाय दिनैनि बे समायखिरा जानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हायाखै होननानै बे समाव बाथ्रा फोरमायदों एबा बाथ्रा बुंदों एमसिएलए देरहासार बसुमतारी बिथाङा गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय जोङो इतिमध्ये प्रथेम स्पिकारनि जरियते जोंनि 40 जन एमसिएलएफोरनि जिथुनाखि अथ टेकिं समायखिरा लानाय बे हाबाफारिया जाफुंनानै थांबाय मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय दिनैनि दिनाव बेक्तिगत उसुबिदानि थाखाय 3 मानिजाथाव एमसिएलए बिथांमोना शपथ ग्रहण लानो हायाखिसै बिथांमोननि शपथ ग्रहणा बा समायखिरा लानाया उनाव जागोन आरोखि दा बयनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय।